जिसु ख्रिस्टनिनो बाखनाय जानाय जाथोंसै जै जाथोंसै जिसुनिनो। नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना दि ख्रिस्टियान जिउनि बबे आगाना जोंनि थाखुमानानै थानाय फोथायनायखौ मुलुगनाङैनो नुसार होनायखौ माया खालामो होननानै माब्लाबा नोंथाङा सानफेरदोंना? जिसु ख्रिस्टजों लोगोसे जों उन थाबायनो थाखायथ' जों गोसोआव थांखि लायो, नाथाय मोनसे बेबायदि आगान दङ जायखौ बाइबेला गोबां गोनांथिथार आरो मावथारनांगौ होननानै फोरमायदों एबा फोरोंदों एबा बुंदों। आरो बे मावनांगौ एबा बे गोनांथि खामानियानो जादों जाहैबाय बाप्तिस्म लानाय एबा बेप्टिजम लानाय। बेनिखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौनो नायगोन दि इसोरनि गोथार बोसोनखौ बेखेवनानै नायगोन दि जे थारैनो बाप्तिस्म लानाया मानो एसेबां गोनांथि, बेनि आन्दोआव आत्मिकनि मा रहस्यफोर दं आरो साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा बे आगानखौ मानो सुरनो नांगौ। दिनै गुबुन गुबुन धोरोमनि गोबां मानसिफोरानो जिसु ख्रिस्टखौ इसोर होननानै फोथायनानै गोसोआव दं, नाथाय बिथांमोना बाप्तिस्म लानो हायाखै, बाप्तिस्म लानो मोनाखै। नाथाय बिथांमोननि गोसोआवबो गोबां सोंलुफोर दं, सोंलुफोर बेरखाङोदि जे बाप्तिस्म लानाया थारैनो गोनांथिथार नामा। बेफोरबायदि सोंलुफोरा बिथांमोननियावबो दं। दा जायफोरहा बे बिसयाव सोंलुफोर दं नोंथांमोना दिनै रोखा जानो थांगासिनो दं। बेनिखायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, एसेबो स्किप खालामनानै थांनो नाङा। मानोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि गासै सोंनाय, नोंथांनि गासै सोंलुनि फिननायखौ नोंथाङा मोननो थांगासिनो दङ जे थारैनो बाप्तिस्मआ जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजों लोगोसे बेसेबां इम्परटेन्ट, बेसेबां गोनांथि। दे अब्ला आंजों लोगोसे फैफादो इसोरनि बोसोन फारसे जोङो आवगायलांदोनि एबा बारजुमनि। अनजाग्रा नायगिरिफोर, बाथ्राखौ सोंलुनि गेजेरजों जागायजेनलांनो हास्थायबाय। बेनो जादों जाहैबाय बाप्तिस्मआ मा? व्हाट इज बेप्टिजम? बाप्तिस्मा एबा बेप्टिजम सोदोबा ग्रीक सोदोबनि बेप्टिज' वर्डनिफ्राय एबा सोदोबनिफ्राय फैदों, जायनि ओंथियानो जादों जाहैबाय दैयाव कमप्लिटलि थोरोबलांनाय। बाइबेलनि बायदिब्ला दैयाव थांनाया एबा बाप्तिस्म लानाया मोनसे धोरोमनि गोथार खान्थिल' नङा, नाथायब्ला बियो मोनसे आत्मिक जिउनि नेरसोन। जेब्ला जोङो दैनि सिङाव थाङो अब्लाना बियो बेखौ दिन्थिनाय जायोदि जे जोंनि गोजाम पापनि स्वभाबफोरा, जोंनि आवगायनि गाज्रि हुदाफोर आरो जोंनि आवगायनि जिउआ दायो बेफोर गासैबो जिसु ख्रिस्टजों लोगोसे क्रुसाव थैफाबाय आरो फबजाबाय। आरो जेब्ला जोङो दैनिफ्राय उथिखांफिनबोयो आरो बियो जिसु ख्रिस्टनि थांखांफिननाय बोलोखौ दिन्थिनाय जायो आरो गोदान जिउ आरो सोलायनाय जिउखौ मोननायनि नेरसोनखौ दिन्थिनाय जायो। बेनि माने दानाब्ला जोङो कमप्लिटलि गोदान जिउजों जोङो जिउ खुंसिगोन। बेनिखायनो रमारि 6:4 सिरियाव पौला एरैहाय बुंदों, जोङो बाप्तिस्माजों बिनि थैनायखौ बाहागो लाफानो बिजों फबफाखाजाबाय। ख्रिस्टआ जेरै बिफानि गेदेर बोलोजों थैनायनिफ्राय थांखांफिनबाय, बेबादिनो जोंबो गोदान जिउनि लामाखौ मोनबाय। बेनि माने बाप्तिस्मा लानाया नोंथांनि गोदान जोनोम जानायनि मोनसे नेरसोन। बियो नोंथांखौ दिन्थिनाय जायो जे नोंहा जे गोदान जोनोम जाबाय, नों जे गोदान जिउ मोनबाय, बेनि मोनसे नेरसोन। आरो नोंथाङा बाप्तिस्मा लानायनि गेजेरजों नोंथाङा बुंथिनानै लानाय जायोदि जे आं गोदान जोनोम जाबाय, आं गोदान जिउ मोनबाय। फै अब्ला जोङो गुबुन मोनसे सोंलुआव थांदोनि एबा आयदायाव थांनि। बेनो जादों जाहैबाय अब्ला जोङो दिनै मानो बाप्तिस्मा लानो नांगौ आरो बेनि जाहोनफोरालाय मा? अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै बे सोंलुनि फिननायखौ बाइबेला जोंनो रोखा रोखायै फोरमायो। जोङो नायलांनि। बाप्तिस्मा लानांगौनि सेथि जाहोन बेनो जाहैदों अबिडियेन्स टु क्राइस्ट। बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि मोनसे बिथोन। माथाइनि 28:19 सिरियाव जिसु ख्रिस्टआ गावनि सेलानो बे आदेशखौ होदोंमोन जायखौ ग्रेट कमिसन होननानै बुङो। बिनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम, बिफा, बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन आरो लोगोसे लोगोफोर, बाप्तिस्मा लानाया जोंनि गोसोनि बायदि नङा। जोंनि गोसोआव साननानै आं बाप्तिस्मा लानोसै, आं बाप्तिस्मा लायालाबानो थागोन, लाबाबो जागोन, लायाब्लाबो जागोन होननानै साननानै थानाय बे बाथ्रा नङा। नाथायब्ला बाप्तिस्मा लानाया जिसु ख्रिस्टनिफ्रायनो फैनाय थोंजों मोनसे आज्ञा, मोनसे बिथोन। जों जुदि बिखौ अनोब्ला, प्रेम खालामोब्ला, अब्ला जोंनि गिबि खामानि, गिबि मावनांगौ खामानियानो जाहैबाय बिनि आज्ञाखौ मानिनाय, बिनि बिथोनखौ मानिनाय। जों जे बाप्तिस्मा लानो नांथारगौ, बिनि नैथि जाहोन बेनो जादों जाहैबाय जिजास एग्जाम्पल, ख्रिस्टनि दैखुन्थि जानो थाखाय। जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे मुलुगाव दङमोन एबा बुहुमाव दङमोन, अब्ला बिनो पापनि मुक्तिनि गोनांथि गैयामोन। मानोना बियो पाप गैयैमोन, निष्पापमोन। अब्लाबाबो बियो जहन बाप्तिस्मानियाव थांनानै जर्डन दैमायाव बाप्तिस्मा होजाबाय एबा बाप्तिस्मा लाहैबाय, जायखौ जोङो माथाइनि 3:15 सिरियाव मोननो हायो। आरो बैयावहाय जिसु ख्रिस्टआ एरैहाय बुंदोंमोन, दा बेखौ जानो होदो, मानोना जोङो बेबादिनो इसोरनि लागै मावनांगौखौ जाफुंहोनो नांगौ। जोंनि बासायगिरियानो
जुदि बाप्तिस्मा लानानै जोंनो दिन्थिबायब्ला, जोंनो लामाखौ दिन्थिबायब्ला, अब्ला जाय खामानिखौ जिसु ख्रिस्टआ स्वयं गावनो मावनानै दिन्थिबाय बेखौ उनसंग्राफोरा, साफ्रोमबो जिसु ख्रिस्टखौ नाजावग्रा उनसंग्राफोरा बिनि बुंनाय, बिनि मावनायथिं थांनाया गोनांथिथार एबा थांथारनांगौ। That means बेनिखायनो बाप्तिस्मा लानाया गोनांथि। बाप्तिस्मा लानायनि गोनांथि थामथि जाहोन बेनो जाहैबाय पाब्लिक विटनेस अफ रिपेन्टेन्स, गोसो सोलायनायनि सिनायथि एबा बुंथिनानै लानाय। बाप्तिस्मा लानाया जिसु आरो नोंथांनि गेजेराव मोनसे बेबायदि सोमोन्दो जायो जेरावहाय सासे दरा आरो सासे खैनाया आस्थाम गानहोलायनानै मोनसे सोमोन्दोआव फैयो। थिग बेबायदिनो बाप्तिस्मा लानायाबो जिसु ख्रिस्ट आरो नोंनि गेजेराव बेबायदि सोमोन्दोआ फैयो एबा दिन्थियो। जेरैहाय मोनसे आस्थामानो हौवा हिनजावनि सिनायथिखौ होयो, थिग बेबायदिनो बाप्तिस्मा लानायाबो बुहुमनो, सैताननो आरो सोरगोनि आरफफोरनो फोरमान होनाय जायोदि आं जिसु ख्रिस्टनि जाबाय, आङो जिसु ख्रिस्टनि होननानै बुंनानै लानाय जायो। बेनिखायनो पितरा थोनहरजानायनि 2:38 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, नोंसोर साफ्रोमबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिन आरो जिसु ख्रिस्टनि मुङै बाप्तिस्मा ला, अब्लानो नोंसोरनि पापफ्रा निमाहा होजागोन आरो नोंसोरो गोथार जिउखौ इसोरनिफ्राय मोनगोन। अनजाग्राफोर, बेयाव गोसो होनांगौ बाथ्राया बेसोदि जे दैया खुद गावनो जोंनि पापखौ सुनानै होनो हाया एबा दैया जोंनि पापखौ सुवा। जोंनि पापा केबल जिसु ख्रिस्टनि बै बेसेन गोसा थैजों, जाय थैखौ बियो क्रुसाव बोहैहोबाय, बै थैयाल'सो जोंनि पापखौ सुनो हायो एबा बै थैयासो जोंनि पापखौ सुयो। नाथाय बै बाप्तिस्माया जोंनि सिंनि जि फोथायनाय दङ बै फोथायनायखौ बायजोआव लाबोनाय जायो। अनजाग्रा नायगिरिफोर, बाप्तिस्मा लानाया बे बाथ्रानि फोरमान जायोदि आं जे पापखौ मावफिनलिया, आं जे पाप मावलिया, बेखौ फोरमान खालामनाय जायो आरो दा आं ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय बेक्ति, बेखौ दिन्थिनाय जायो। ख्रिस्टनि बेसा नायगिरि नोंथांमोन, माखासे बाप्तिस्माखौ लानानै कमन मिसकनसेप्शनसफोर दङ, गोरोन्थि साननायफोर दङ। बै गोरोन्थि साननायफोरखौ जों सावरायनो नांगोन आरो बेफोरखौ जों रोखा खालामनो एबा बेफोरखौ जों बुजिना लानाया गोनांथि। गिबि गोरोन्थि, आरो बे गिबि गोरोन्थिनि सोंलुआनो जाहैबाय, मा आङो बाप्तिस्मा लाब्लाल'सो उद्धार मोनगोन नामा? बाइबेला जोंनो रोखा रोखायै फोरोङोदि बे बिसयाव जे बासायजानाया, उद्धारा केबल जिसु ख्रिस्टनियाव, जायहा जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन आरो बिनि अनुग्रहखौ मोनगोन, बिनि अनुग्रहनि गेजेरजोंल'सो जोङो बासायजागोन। जेरावहाय जोङो इफिसुसारि 2:8 सिरियाव मोनो, मानोना नोंसोरनि फोथायनायजों बासायजानाया इसोरनि दयाजोंसो, नोंसोरनि मावनायजों बे जायाखै, बियो इसोरनि ओरैनो होनायसो, बिनिखाय नोंसोरनि सासेयाबो गोग्गा खालामनानै लानो हाया। क्रुसाव आलायजानाय बै सासे दाखुनि बाथ्राखौ, सिखावनि बाथ्राखौ गोसोखां, जायहा बाप्तिस्माबो लायाखैमोन, जायहा जिसु ख्रिस्टखौ कमप्लिटलि फोथायदोंमोन आरो जिसु ख्रिस्टआ बैयाव प्रमिस खालामदोंमोन, नोङो आंजों लोगोसे दिनैनो पाराडाइसाव होननानै जिसु ख्रिस्टआ खोथा होदोंमोन। मानोना बै सिखावनि, दाखुनि फोथायनाया सैथोमोन। जुदि सोरबा सुबुङा बुङोब्ला आं जिसु ख्रिस्टखौ अनो, मोजां मोनो, प्रेम करता है होननानै जुदि बुङोब्ला, नाथाय बिनि आज्ञाखौ मानिनो एबा बाप्तिस्मा लानायखौ जुदि नेवसियोब्ला, अब्लाना जों बुंनो हायोदि बिनि फोथायनाया आधुरा एबा आद्रा फोथायनाय। नैथि गोरोन्थिनि बाथ्रा बेनो जाहैबाय, बाप्तिस्माखौ माब्ला लानांगौ? जेब्ला सोरबा सासे सुबुङा, सोरबा बेक्तिया जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ खोनायो एबा खोनासंबाय एबा बुजिबाय आरो गावआ जे सासे पापी बेखौ गनायनानै लाबाय आरो जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि होननानै गनायबाय, उद्धारकर्ता होननानै फोथायबाय एबा गनायबाय आरो बेखौ बुजिबायदि जे बाप्तिस्माया मानो गोनांथि, बाप्तिस्माखौ मानो लानांगौ, बेखौ जुदि बुजिबायब्ला, अब्लाना बे सुबुङा गोख्रैनो बाप्तिस्मा लानो नांगौ। बाप्तिस्मा लानो थाखाय गोबाव बोसोर नेनांगौनि गोनांथि गैया, गावखौ पारफेक्ट खालामनांगौनि गोनांथि गैया। मानोना गोथार जिउ खुंनो थाखाय बाप्तिस्मानि सिगाङाव जों हाया, बाप्तिस्मानि उनावसो जोङो गोथार जिउनि दैदेननाय, गोथार जिउनि सहायनि गेजेरजों जों गोथार जिउखौ खुंनो हायो, पारफेक्टखौ जानो हायो। दिनै जों गोबां मण्डलिफ्राव गोबां समाव खोनानो मोनो जे लाइमोन जायोब्ला, सेंग्रा जायोब्ला, सिख्ला जायोब्ला एबा बेसांखिनि बैसो जाब्लासो बाप्तिस्मा लानो नांगौ होननानै गोबां मण्डलिफ्राव बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ खोनायो। नाथाय बियो गोरोन्थि। जाय मानसियानो जिसु ख्रिस्टखौ गोसो गोरबोनिफ्राय सिनाय मोनबाय आरो बाप्तिस्माआ मा बेखौ बुजिबाय, बै समावनो सासे बेक्तिया बाप्तिस्मा लानो नांगौ। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बाप्तिस्मा लानाया ख्रिस्टियान जिउनि जोबथा खामानि नङा, नाथायब्ला बियो ख्रिस्टजों लोगोसे मोनसे गोदान आरो जोबनो गैयै गोजोननायनि दावबायनायनि जागायजेननायसो। बाप्तिस्मा लानाया नों जे हारसिं नंलिया, बेनि महर बुनाय जायो। नोङो दानाब्ला ख्रिस्टनि मोदोम जाबाय आरो मण्डलिनि सासे बाहागो जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा दिनैसिमबो जुदि थांखि लानो हायाखैब्ला, दासिमबो बाप्तिस्मा लानो हायाखैब्ला, आरज खालाम। नोंथांनि मण्डलिनि दैदेनगिरि
दैदेनगिरिफोरखौ लोगो हम एबा पास्टरखौ लोगो हम आरो नोंथांनि साखाथि सिन्थाराव थानाय मण्डलिनि पास्टर एबा दैदेनगिरिफोरखौ लोगो हम। नाय अब्लाना फोरबोआ नोंनो लागै मोनसे गोदान लामाखौ खेवनानै होगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ नोंनो अरायनि गोजोननायखौ होगोन। बोलोगोरा जा, गोहो खालाम, जिसुआ नोंथांखौ नेनानै दं। दिनैनि बे बोसोना नोंथांनि गोसोआव जुदि बोरखौ लाबोबायब्ला मोनसे लाइक होदो, भिडिअखौ शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।